जाथिखौ बुजायना हो नोङो मुरख' साला ओरैबायदिसो। मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय। स' आं मोनसे आपडेट लाना फैलायबाय बड'लेण्ड हेमब्रंनि सायाव सासे आब'आ मा फोरमायथिखो एबा मा बुंथिखो, नोंथांमोना फारथि फराय लासाव लासे नायबा निस्सय बुजिगोन आरो खोनागोनबो। स' नोंथांमोना दाख्लै साननैसोआव माने बिराद दावराव जादोंमोन, नङा होमबा? ओजोंहाय चिरां रानिखाथायाव। स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव नायबा निस्सय बुजिगोन। अब्ला नायलांदो भिडिअखौ जय बर' हारिनि। आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लाइक खालाम आरो कमेन्ट हरनो दाबाव। जय बर' हारिनि। बेखौ आं एसि अन खालामगुलायबाय, रागा जोंनायानो खर'आ गरम जादों। नों मा बुजायनो फैदों नोंलाय? हा, नों मा बुजायनो फैदों? जोंनि बर'नि भाषाखौ नों रोंबाय, जोंनि बर' मानसिनि गियानखौबो नों मोनथिबाय, जोंनि बर' मानसिया नोंजों एखे कलेजाव फरायनानै नोंखौ बर' फोरोंबाय। नों जोंनि बर' हारिनि बिखाखौ, जोंनि बर' हारिनि गियानखौ नों बुजिनो मोनथिया नामा? नोंनि जाथिखौ बुजायना हो नोङो मुरख' साला। ओरैबायदिसो बुंदों, थोरैबायदिसो। नों एसेबां मोजां, एसेबां मोजांबा बे गारिखौ मानो सावजोबखो मुरख'? नोंखौ लेखा गिदिरबा फरायनायबाबो मुरख'सो नों। बेफोरबायदि बे मानसिखौ ना जोंनि बर' मानसिफोरा लेंहर लेंहर हाबा बिबायाव जाहोनाङा। बिराद फटक लायो, सेल्फि लायो, मोसायो मुसुरो बेजों बर' हिनजाव माखासेफ्रा। नाम बुंला आङो सोर सोर मोसायो, जि सेल्फि लायो। दरखार गैया। नों बायदिया जोंनि बर'नि भाषाखौ माबा खालामबाबो, ससियेल मिडियाआव देखायबाबो लाब गैया। नोंसिनि गोसोआना गेसाव, मालाबाबो जोंनि बर' हारिनि बायदि गोसो साफा जाया। जोंनि बर'आना रागा जोंबा जोंबाय, मोजांबाथाय मोजां। नों बायदिया जोंनि बर'नि भाषाखौ बुंनानै आलाउड खालामनोबो दरखार गैया। नायनोनो हाथारला आं बिसिनि मोखां महरफोरखौनो। बिसिनि महर फैबानो, बिसिनि भिडिअ फैबानो एखेबारे ब्लक खालामनो गुराय हरखायो आं। लोगोफोर, नायथारा आङो असय्ब जातफोरखौ। मोनसे नङा मोनसे, मोनसे नङा मोनसे। दैदेनगिरिफ्राबो खामानि गैया, भटल' नांगौ नालाय बिसोरनो। साला असय्ब फाफिफोर दैदेनगिरिफ्रा।